खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बोडो न्यूज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो जेईई मेइन एग्जाम 2020 आव गुबै कैंडिडेट नील नक्षत्र दासखौ जिरायहोआलासे गुबुन सोरखौबा जिरायहोनानै 99.8% मोनहोनाय गुबै दायनिगिरि भार्गव देखाखौ मैया पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय भार्गव देखाखौ पुलिसफोरा नागिरगासिनो दंखायोमोन दा बेखौ पुलिसफोरा गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय मैया हमनो हाबाय मिथिनाय बायदिब्ला भार्गव देखाया बेंककनिफ्राय दिल्ली जानानै आसामसिम फैदोंमोन हमजानाय भार्गव देखाया कोचिं इन्स्टिट्यूट ग्लोबल इडुलाइटनि बिगोमा आरो बियो रां लानानै सिगांनिफ्रायनो गिदिर इन्स्टिट्यूटफोराव एडमिशन खालामनानै होयोमोन खौरांनि बायदिब्ला जेईई कैंडिडेट नील नक्षत्र दासनि नखरनिफ्रायबो बियो 20 लाख रां लानानै आनजादाव गुबुनखौ जिरायहोदोंमोन भार्गव देखानि सिगां ग्लोबल इडुलाइटनि काउन्सिलर काकली बुजर बरुआखौ एरेस्ट खालामदोंमोन आरो बे केसआव दासिम पुलिसफोरा गासै 7 एरेस्ट खालामबाय जम्मू एन्ड काश्मीरनि श्रीनगराव मैया सिकिउरिटी फोर्सफोरा मोनसे अपारेशन खालामनानै उदखारि हान्जानि गाहाय दैदेनगिरि सैफुल्लाह मीरखौ गावथारनो हादों श्रीनगरनि रानग्रेड एरियायाव सैफुल्लाह मीरा मोनसे जायगायाव थानायखौ स्रेट खौरां मोननानै सीआरपीएफ आरो पुलिसफोरा जॉइंट ऑपरेशन खालामनानै उदखारि हान्जानि गाहाय दैदेनगिरि सैफुल्लाह मीरखौ गावथारनो हादों आरो सीआरपीएफ आरो पुलिसफोरा बेनिफ्राय गंसे AK-47 सिलाइ गंसे पिस्टल आरो माखासे गाज्रि खामानियाव बाहायग्रा जिरादफोर मोनदों उदखारि हान्जानि दैदेनगिरि सैफुल्लाह मीरखौ गावथारनो हानाया मोनसे गिदिर देरहासारनाय होननानै सिकिउरिटी फोर्सआ बुंथिदों मानोना बिहा गोबां सिकिउरिटी फोर्सफोरखौ बुथारनायाव आखाइ दंमोन मिजोरामनि सासे 4 बोसोर बैसोनि इस्टार हानामते मुंनि हिनजावसा गथ'आ AR रहमाननि मा तुझे सालाम मेथाइखौ खननानै गासै इन्डियानिफ्रायनो अनसायनायखौ मोननो हादों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङाबो इस्टार हानामतेया खननाय मा तुझे सालाम मेथाइखौ गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै बाख्नायदों इस्टार बिथाङा मिजोरामनि लुंलेई डिस्ट्रिक्टनि आरो बे कभार संखौ बियो 6 सान सिगां गावनि इउट्यूब चेनेलाव आपलोड खालामदोंमोन बेनि उनावनो ससियेल मिडियायाव दा भाइरेल जानानै दङ थांनाय शनिबाराव कक्राझार पुलिसआ माखासे स्रेट खौरां मोननानै कक्राझारनि सान्दामारिनिफ्राय सासे बाइक सिखावजों लोगोसे गंब्रै बाइकखौ हमनो हादों हमजानाय गंब्रै बाइकफोरनि मादाव गंसे 150 पालसार नाम्बार AS 16A5613 गंनै नाम्बार गैयै 220 पालसार आरो गंसे नाम्बार गैयै KTM बाइक कक्राझार पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला बाइक सिखाव दैमारिजों लोगोसे गासै 2 नङाबा 3 लोगोआव दंफाबावो दा बिसोरखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दङ इउनाइटेड स्टेट USनि प्रेसिडेन्शियेल इलेक्शना फैगौ 3 नभेम्बर मंगलबाराव जासिगोन USनि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पनि उल्थायाव दङ मिस्टार जो बिडेन बे खेबाव डनाल्ड ट्राम्प बिथाङा देरहाबावनो हायोबा नैथि खेबनि थाखाय USनि प्रेसिडेन्ट जानो हागोन स्टैनफोर्ड यूनिवर्सिटीनि रिपर्टनि बायदिब्ला USनि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पनि मोन 18 रेली खालामनायनि थाखाय गासै 30,000निबो बारा मानसिफोरा COVID-19 पजिटिभ जादों आरो बेजोंनो गासै 700निबो बारा सुबुंफोरा जिउ खहा जादों कैंडिडेट जो बिडेनआबो डनाल्ड ट्राम्पखौ रेली खालामनाय समाव COVID-19नि जेबो नियमफोरखौ फालियैनि थाखाय सोंखारिदों विशाखापट्टनमनि मोनसे जाथाय सासे 17 बोसोर बैसोनि क्लास 12 आव फरायग्रा वारालक्ष्मी मुंनि हिनजावसाखौ गावनि मोजां मोननाय हौवायानो गोदना हास'नानै बुथारदों वारालक्ष्मीया अखिल मुंनि सासे सेंग्राजों मोजां मोनलायलायोमोन उनाव वारालक्ष्मीया अखिलखौ गारनानै गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायलायबायमोन बेनि रागाजोंनो अखिल मुंनि सेंग्राया मोजां मोननाय सिख्लाखौ लिंहरनानै गाजवाका एरियानि मोनसे साई बाबानि मन्दिर खाथियावनो गोफार हाथियारजों गोदोनाखौ हास'दों अन्ध्र प्रदेशनि चीफ मिनिस्टारा दा थैनाय नखरनि मानसिनो 10 लाख रां होगोन होननानै फोसावबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDनि रिपर्टनि बायदिब्ला इन्डियानि राजधानी दिल्लीयाव 58 बोसोरनि उनाव बे बोसोरनि अक्ट'बर दानावनो बयनिख्रुइबो गुसुसिन जादों दिल्लीनि मैया रबिबार फुंनि टेम्पारेचारआ 11.4 डिग्री सेल्सियासमोन दिल्लीनि मैया रबिबार फुंनि टेम्पारेचारआ 11.4 डिग्री सेल्सियास गुबुन बोसोराव दिल्लीयाव नभेम्बरनि गिबि सप्तायाव 15 निफ्राय 16 डिग्री सेल्सियास जायोमोन आरो नभेम्बरनि जोबथा सप्तायावसो 11 निफ्राय 12 डिग्री सेल्सियास जायोमोन
नाथाय बे बोसोराव नभेम्बरनि गिबि सप्तायावनो 11.4 डिग्री सेल्सियास जादों। त्रिपुरानि कान्चनपुर होननाय मोनसे जायगायाव सासे 90 बोसोर बैसोनि आइजोखौ सानै जुनार आखुनि मानसिफोरा जिनाहारि खालामदों। 90 बोसोर बैसोनि आइजोआ गंसे नखराव हारसिङैनो थायोमोन। बेखौ खाबु लानानैनो माखासे जुनार आखुनि मानसिफोरा हरनि समाव आइजोनि न'आव हाबनानै बे गाज्रि खामानिखौ मावदों। जाथायनि उनाव न' खाथिनि मानसिफोरा पुलिसफोरनाव बेनि हेंथायै केस फाइल खालामबाय। त्रिपुरा पुलिसआ दा बिसोर सानैखौ नागिरगासिनो दङ। दुथांफोरनि मुङा अन्जन नामा 35 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ बैसो जानाय आइजोआ सिनाय मोनाखै। तुर्की आरो ग्रीकनि आइलेन्ड सामसनि गेजेराव 7 मेग्निट्युडनि गिख्रंथाव बांग्रिं मावनायाव सिगां साब्रैनिल' जिउ गोमादोंमोन। दा बेनो सानफ्रामबो बारायै बारायै बिनि सुबुं अनजिमाया 64 जाहैबाय आरो जोखोम जानाय सुबुं अनजिमायाबो बारायै बारायै दा 900निबो बारा जाफैबाय। बे गिख्रंथाव बांग्रिं मावनायाव गासै 20 बिल्डिंफोरानो थेर बेथेर जाजोबदों। बे बिल्डिं बायनायनिफ्रायनो सासे 70 बोसोर बैसोनि बोरायखौ 36 घन्टानि उनाव मैया गोथाङैनो बख'नो हादों। मख'नो गोनांदि 7 मेग्निट्युडनि बांग्रिं मावखांनायनि उनाव दासिम गासै 850 बार बे जायगायाव एसे एसेयै बांग्रिं मावबाय थादों। मुकेश आम्बानीनि जिअ'आ जानो गोनां वुमेन T20 चेलेन्ज क्रिकेट खेलायाव स्पन्सर खालामगोन एबा पार्टनारशिप जागोन। हिन्जावफोरनि क्रिकेटआव जिअ'आनो गिबिसिन पार्टनारशिप जागोन होननानै BCCI बर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट इन इन्डियाया फोरमायदों। BCCIनि प्रेसिडेन्ट सौरभ गांगुली बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बे पार्टनारशिपआव रिलायन्स फाउन्डेशन एडुकेशन एन्ड स्पर्ट्स बेनिबो आखाइ थागोन। बेनि अनगायैबो गांगुली बिथाङा बुंदों दि जिअ'आ वुमेन क्रिकेटजों बिदि पार्टनारशिप जानायजों जोंनि इन्डियानि आइजोफोरा क्रिकेट गेलेनायाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो नखरनि मानसिफोराबो आइजोफोराबो क्रिकेट गेलेनानै केरियार बानायनो हायो बेनि सायाव फोथायनाय फैगोन। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ HS फाइनाल इयार 2021 आनजादनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय वेबसाइट लिंकखौ खुलिनानै होबाय। केन्डिडेटआ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय अफिसियेल वेबसाइट www.asec.nic.in आव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन। CRPFनि टीमआ CRPFनि जवानफोरखौ फेसबुक प्रफाइल क्लनिं खालामनानै टारगेट खालामजानायनिफ्राय सांग्रां जानानै थानो थाखाय मोनसे नटिस फोसावदों। CRPFनि टीमआ बुंथिनाय बायदिब्ला खाथिनि सुथुर हादर नङाबा समाजनि माखासे गाज्रि खामानि मावग्रा मानसिफोरा CRPFफोरनि फेसबुकनि प्रफाइल बायदिनो एखे प्रफाइल बानायो आरो माब्लाबा समाव बिसोरो CRPFफोरनि नखरनिफ्राय फेसबुकनि गेजेरजों रायज्लायनानै माखासे खौरां बुथुमो। बेबायदि खालामनानैनो सुथुरफोरा CRPFफोरखौ गोरलैयैनो एटेक खालामनो हायो। बेनि थाखायनो CRPF जवानफोरखौ सांग्रां जानानै थानो थाखाय नटिस फोसावदों। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियाआव दासिम 82,29,322 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,22,642। हामनाया गासै 75,42,905। आसामाव दासिम 2,06,517 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,96,781। दासिम 8,802 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 931। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै सासे थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।